So hi, I'm Bodo दिनै आङो क्लास 10 नि मैथ्स एक्सरसाइज 4.2 नि क्वेश्चन नम्बर 2 खौ सल्व खालामगोन। स' क्वेश्चन नम्बर 2 जोंनिया मा होनाय दं मावदिन्थि सेयाव होनाय जेंनाफोरखौ सुस्रां। स' मा होनो मावदिन्थि सेयाव जोंनिया मोनसे जेंनाफोर होनाय दङ। स' बे जेंनाफोरनिफ्राय नैबे मोनसे समानथायखौ बिसोरो दिहुनना दोनदों। स' जेंनाफोर होनाय दङ नोंसोर मावदिन्थि सेखौ फरायब्ला मोनगोन। माबा मोनसे होनाय दङ। स' बिनिफ्राय मा होनो नैबे मोनसे समानथाय आरो मोनसे समानथायखौ बिसोरो मा दिहुनना दोनदों। स' बे समानथायखौ आं दा खालामगोन सल्व खालामगोन। स' बे समानथायखौ आं माजों सल्व खालामगोन बुङो सानजागिरि बिजिरनि आदबजों जों बेखौ मा खालामगोन सल्व खालामगोन। अके स' गोरलै बेबो नाय एखे कुइसन नम्बर 1 जों सेम। स' बेवहाय जों मा खालामगोन जोंनि थांखिया मामोन जेब्लाबो जों मा खालामनांगौ नैबे अनजिमा मोनसेखौ जों मा खालामनांगौ बोखावनांगौ। बोखावनायनि उनाव जों मा खालामनांगौ सानजाबोब्ला जों बे अनजिमाखौ मोननांगौ आरो दाजाबोब्ला जोङो माखौ मोननांगौ 45खौ मोननांगौ। स' नाय जोंनिया बेवहाय जोंनिया मा दङ 1 दङ। स' 1 जों मा खालामनांगौ लास्टनि बिदावखौ जों मा खालामनांगौ सानजानांगौ। स' 1 जों जुदि बिखौ सानजाबोब्ला बेनो जायो मा जायो 324। स' 324 आनो जायो। स' थारमाने बे 324 खौ जों मा खालामनांगौ मोननै बाहागोआव बोखावनांगौ। माने मा खालामनांगौ बेखौ मोननै बाहागोआव बोखावनांगौ। स' बोखावनांगौब्ला जोङो बेखौ जों मा खालामगोन सानजागिरि रोदा बिजिरनि आदबजों जों मा खालामगोन बिनि रोदा अनजिमाफोरखौ जों मा खालामगोन दिहुननानै लाग्रोगोन। अके स' नाय जों बोरैहाय दिहुनगोन बेखौ 324 खौ नाय जुदि मोनसे अनजिमानि जोबथा जुदि सानजिमाया जुदि जरा अनजिमा जायोब्ला बे माजों थाङो 2 जों रानजायो। अके स' जों बेखौ मा खालामो 2 जों रानगोन। स' 2 2 सानजाब 1 2 बिथिं गोलै मा थाङो 3 दों गुना लायना 1 थांबा बिथिंजाय जोंनिया 12 जाहैबाय। 2 सानजाब 6 12 आरो 2 सानजाब 2 4 आरो 2 सानजाब 8 16 आरो 2 सानजाब 1 9 आरो जोंहा बे मा थांगोन 3 थांसिगोन। 3 सानजाब 2 6 बिथिं गोलै 20 3 सानजाब 7 21 3 सानजाब 9 27 आरो 3 सानजाब 3 9 3 सानजाब 1 3 दानिया जोंना मा जाखो जोङो रोदा सानजागिरिफोरखौ जों मा खालामो दिहुननानै लाबाय मानि 324 नि। स' दाना नाय बेखौ जों ओरैबायदि मोननै बाहागोआव बोखाव जाहाथे बे मोननै अनजिमा दाजाबोब्ला जों मा जागोन 45 जानांगोन। दाना नाय 45 जानांगौब्ला 2 सानजाब 2 4 ओमफ्राय 3 सानजाब 3 9 न 9 सानजाब 4 36 मा जायो जोंनिया 9 सानजाब 4 मा जायो 36 ओमफ्राय 3 सानजाब 3 9 आरो मा जायो जोंनिया 36 दाजाब 9 न 45 अके मा जायो 45 जायो जोंनिया बे मोननैखौ दाजाबोब्ला 45 जायो। अब्ला जों मा खालामगोन बे 324 खौ जों मोननै बाहागोआव बोखावबाय। मोनसेया जाबाय मा जाखो 324 खौ जों मा खालामखो मोननै बाहागोआव बोखावबाय। बे जाबाय मा जाखो 36 जाबाय मोनसेया आरो मोनसेया जाबाय मा जाखो 9 जाबाय। बे मोननैखौ जुदि सानजाबोब्ला जों मा मोनो 324 मोनो आरो बे 36 दाजाब 9 खालामलायबा जों मा मोनो 45 मोनो। स' जोङो नैबे 45 खौ जों मा खालामनो हायो जोङो 36 दाजाब 9 बिदि जों मा लिरनो हायो। अके स' जों बेखौ मा लिरगोन दानाबा x स्क्वायर माइनासा थाहैगोन बे 45 खौ जों मा लिरगोन बेखौ लिरनो इसे दानाबा 36 दाजाब 9 आरो नै x खौनो लिरनोसै प्लास 324 आथ' बेनो थाहैबाय। दानाबा नाय दानाबा बेहाय x स्क्वायर थाबाय माइनास न माइनास 1 प्लास a माइनास जाहैबाय 36 थामजाब x 36x ओमफ्राय थिंले माइनास a प्लास a माइनास 9 सानजाब x 9x प्लास 324 is equal to 0 जाहैबाय। ओके स' आं बिथिंजाय साइडखौ एसे खोमोरनोसै। स' दाना नाय जों दाना बेखौ मा खालामगोन कमन लागोन बेनिफ्राय कमन लागोन। स' मा कमन लाजायो जोंनिया बेवहाय जोंना x दङ x कमन लानोसै। स' बेहाय मा थागोन मोनसे x जाहैबाय माइनास 36 जाबाय बेहाय गोरलैसो। स' बेहाय माइनास कमन लागोन बेहाय माइनास कमन लायोबा बे माइनास मोनसे थागोन। स' बेहाय जों मा लागोन 9 कमन लानांगोन 9 कमन लायोबा बेहाय मा थागोन x थागोन बेहाय मा थागोन माइनास थागोन माइनास a प्लास माइनास a प्लास जाहैगोन। स' बेखायनो बेयाव माइनास कमन लायोब्ला बेहाय माइनास जायो बेहाय माइनास जाहैगोन। स' बेहाय जों मा थागोन बेयाव 9 कमन लायोब्ला मा थागोन बेहाय 36 थाहैगोन। स' इयो समानथि 0। जेनेबा जोङो बे मोननै बिदामनिफ्राय बे मोनसे आरो बे मोनसे बिदामनिफ्राय जों मा कमन लानो हायो जोंहा ना x माइनास 36 जों कमन लानो हायो। स' बेहाय जों मा जागोन x माइनास 36 जुदि कमन लायोबा जों मा थागोन x माइनास 9 थाहैगोन। जेनेबा जों मा जागोन बेयाव बेखौ नांला बेहाय
36 is equal to 0 लिरनो हायो आरो x minus 9 is equal to जों मा लिरनो हायो 0 लिरनो हायो x is equal to minus 36 आरो इथिं मा जागोन x is equal to sorry minus जायाखै so मानसिनि इथिं जे थांगोन प्लास जायो so बेबो मा जागोन x is equal to 9 जागोन so जोंनिया बेनो जाबाय दिहुननो गोनां मावफुंथाय so जोंनिया x नि माना 36 आरो 9 जायो so बे मोनसे ओंखारबाय आरो बेबो सेम बेबो एखे so बेखौबो जों बिदिनो जों बानायगोन so नाय बेहाय मा दङ x square minus no जों मा खालामगोन बेखौबो जों मा खालामगोन 750 खौ जों मा खालामगोन मोननैबो होगोन so बेथ' सेल' जोंहा सेजों बेखौ साजायोब्लाथ' बेनो जायो so 750 जागोन 750 खौ जों मा खालामगोन मोननैबो होगोन so 750 खौ जों मोननैबो होब्ला जोंहा मा जागोन 750 ना 750 जुदि मोननैबो होनांगौब्ला लास्टआव 0 दङ 2 दो थांगोन 3 सानजाब 2 दं एथिखालि से थांबाय 3 सरि 2 सानजाब 10 सरि so जोङो मा खालामगोन 2 जों 3 सानजाब 2 दं न ओमफ्राय जों से थांबाय 2 सानजाब 7 14 जों से थांबाय 2 सानजाब 50 so जों मा दं नाय जों बेथ' 5 दं लास्टआव so 5 दङब्ला बेखौ जों मोनसे खामानि मावनो हायो जों दाजाबनो नाय 5 3 दो 8 न 8 दो 9 10 15 जागोन so 15 जायोब्ला 15 जोंना मा 3 जों जायो so जिखि जाया बे मोनथाम मोनसेखौ दाजाबनानै जुदि 3 जों रानजानाय जायोब्ला बे दाजाबगासैया न 15 मा 3 जों जायो जुदि 3 जों रानजानाय जायोब्ला बेखौ जों मा खालामनांगौ जों 3 जों राननांगौ ओके so बे 15 मोनदों ना 15 खौ जों मा 3 जों रानजायो so बेखौ जों 3 जों राननो हायो so बेखायनो 3 सानजाब 1 3 आरो 3 सानजाब 2 6 ओइथिं से थांबाय 3 सानजाब 5 15 जाबाय नाथाय जोंना बेवहाय 5 6 7 8 so 8 जोंना मा 3 जों रानजाया बेखायनो बेखौ जों लास्टआव 5 दङब्लाबो बेवहाय जों मा 3 जों रानजानाय नंला बेजोंनो माजों रानजागोन डाइरेक्ट 5 जों रानजागोन so 5 सानजाब 2 10 इथिंनि थांबाय 5 सानजाब 5 25 आरो 5 सानजाब 5 25 आरो ना 5 सानजाब 1 5 ओके जों दाना मा मोनखो रोदा सानजागिरिफोरखौ जों मोनबाय दा जों बे रोदा सानजागिरिफोरखौ जों मा रोदा सानजागिरिफोरखौ जों मा खालामनांगौ मोननैबो बोखावनांगौ जाहाथे बे मोननै अनजिमाखौ सानजाबोब्ला 750 मोनो नाथाय दाजाबोब्ला जों मा मोनगोन 50 मोननांगोन so बिदि मोननो थाखाय जों मा खालामो बेहाय नाय 3 सानजाब 5 सानजाब 35 न 3 सानजाब 2 द' 5 सानजाब 2 30 आरो 5 सानजाब 5 25 so 30 सानजाब 25 न मा जायो जोंनिया 55 ओमफ्राय इयाव 30 सरि 750 जायो 30 दाजाब 25 जोंना मा जायो 55 जायो so जों मा खालामगोन 55 खौ जोङो 30 दाजाब 25 लिरनो हाबाय दाना ओके so जों बेयाव मा लिरगोन 55 जायगायाव 30 दाजाब 25 x plus 750 is equal to 0 x square minus 30 जागोन बेहाय x minus a plus a minus 25x plus 750 is equal to 0 उनाव जों मा खालाम कमन ला बेनिफ्राय कमन ला आरो बेनिफ्राय जों मा कमन ला so बे जुदि x कमन लायोब्ला x थागोन minus 30 थाहैबाय माइनास कमन ला 25 जुदि कमन लायोब्ला x माइनास थागोन बेयाव मोनसे माइनास a प्लास जागोन so बेहाय माइनास थागोन मोनसे जुदि माइनास कमन लायोब्ला बेहाय so बेहाय जोंना मा थागोन 25 जुदि कमन लायोब्ला आरो 750 आव 30 थागोन is equal to 0 so x minus 30 कमन लाना होयोब्ला बेहाय मा थागोन जोंनिया x minus 25 is equal to 0 आरो जों मा थागोन x minus 30 is equal to 0, x minus 25 is equal to 0 so जों मा खालामगोन x is equal to 30 मोनबाय आरो इथिं x is equal to 25 मोनबाय so जोंना मा जागोन बेनो जोंना दिहुननो गोनां मावफुंथाया so गोरलै जोबोद गोरलै आरो जुदि माखौबा बुजि मोनाखैब्ला कमेन्टआव सोंबानो जाबाय आरो बेखौ आङो मोजाङै बुजायनो सेस्था खालामो so क्वेश्चन नम्बर 2 आ सल्भ जाबाय आरो जोङो नेक्स्टआव क्वेश्चन नम्बर 3 4 5 बेखौ जों सल्भ खालामो